खुलुमबाय गिबि गिबियावनो बयखौबो खन्थाइ बिबार चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै जों थांनाय 30 एप्रिलाव थुंगेनाय खन्थाइ बिबार हानजानि सेथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि सेथि, नैथि आरो थामथि देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावनो लादों। रायखांनो गोनांदि बै बादायलायनायाव गासै सा 82 बादायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गासै बादायगिरि बिथांमोननिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे जोंनिफ्राय मोनसे फोरमायहरबावनायदि फैगौ 22 मेनिफ्राय नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोन खन्थाइ बिबार चेनेलनि जोहै। जों मिजिं थिदों दि बै बादायलायनायावबो बादायगिरिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। दानिया थांनाय 30 एप्रिलाव थुंगेनाय सेथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि देरहागिरिफोरनि मुंखौ मुंख'नो लानाय जाबाय। फारियै सेथि देरहागिरि चिरांनि बिलिफां दैमारि, नैथि देरहागिरि क'क्राझारनि धनेश्वर बसुमतारी आरो थामथि देरहागिरि बाक्सानि देबसिं बसुमतारी आरो लखिमपुरनि मौसुमी बसुमतारी। देरहागिरि बिथांमोननिसिम जोंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जोंनिफ्राय बान्था महरै सेथिनो 700 रां, नैथिनो 400 रां आरो थामथिनो 300 रां बेंक एकाउन्टनि जोहै दैथायहरनाय जागोन। गोजोन्थों।